हाय लोगोफोर नै फैलायबाय दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनैबो नायलांबाय थादो नै जों दायो फैदों बर' बाजाराव लोखि फुजा नायनो जोङो बिजावजालि गोजा ज' फैदों ओमफ्राय आङो बेवहायनो भिडिअ एसे लाबाय ओमफ्राय भिडिअ लागोन होननानै जेबो सानाखैमोन ओमफ्राय आङो दायो फुजायाव मोनहैनानै भिडिअखौ लानाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो मोनफैबाय लोगोफोर फुजायाव दायो दिनैसो दे खालामबाय जों फारसेनिफ्रायनो ओमफ्राय लोगोफोरनो जों दायो गेटआव मोनफैबाय उनाव नै बिथिंजाय दङ स्टेज ओमफ्राय बेवहाय दिनैयो इलिसा बर' फैगोन सिंगारा ओमफ्राय जोङो बेयाव हाबथ'ला ओमफ्राय नै बिथिंजाय हाबनानै नायहैग्रोनोसै मा दङ ओमफ्रायो आं लानो रोंबाङाहाय बारा गाखो आं इयाव माबायदि लानांगौ माला आं रोंलायलाङाहाय मा लोगोफोर जोङो दायो फुजायाव फैदो इनिफ्राय दा गथ'फोरासो फैसा माखाखौ जानानै होजोब्बाय जों दा मोनसेबो एक'खौनो मोनाखै बेनि थाखायनो जों दा सिजाजों आंजों टेनसन जागासिनो दा जोङो चक्लेटल' मोनजालांगोन बायदि मोनदां आंनानै फैसा थोबाय गथ'फोरखौ थेबोनां नै आरो नै सासेया ट्रेक्टर आरो सासेया बिफाखौ लानानै थांदों ओमफ्राय नै सेल्फि सोलिगासिनो सेल्फिबो सोलिगासिनो दा
ओमफ्राय लोगोफोर नै जों बेरायखांनानै लाबाय बेनिफ्राय बै सोरखि नुहुरनाया लोगोफोर बेखौ दाबो बहायनायानो जायाखै बिदिनो अबावबा जायाखैनो माबाफोरा साजायनायफोरा ओमफ्रायो उनफोरावसो मोजां जासिगोन खोमा ओंखायनो दिनै जोङो बेरायना लांदां मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नायदो फिसाजोआ फुजायाव जा ओंखारदों बेखौनो लाबोजोबनो नागिरोहाय लोगोफोर ओमफ्राय दायो बिदा बिनानाव सानैनिजों बुंजोब्बाय गारियानो बुंखासिगोन लोगोफोर ओमफ्राय बेनोसै जोंना बोरै लानानै थांगोन हा बेफोर मा मालखौ बोरै लांगोन नोंलाय पेकिंआव थानाया 25 थाखा नांगौ बायदि होननाया बिसोरो हटेलफोराव खालि बिदि लुनायाव सफा केमेरा गोलैजोबदों भिडिअ'आनो सम नांलायलायनो नामा आमि जादों दौनो नालाय आमि दौनो दौनांगौ ओमफ्राय लोगोफोर जोङो जाय हटेलाव चावमिन जादोंमोन बै हटेलाव पुरि सब्जि गैया आरोना ओंखायनो जोङो दायो गुबुन मोनसे हटेलाव फैबाय गथ'फोरखौ बिफानो होनानै ओमफ्राय जों दायो सानैजों जानोसै आब' सानैया जालानो ओंखायनो जों दायो सानैजोंल' जानोसै ओमफ्राय बेखौनो जानानै थांनोसै जोङो बिब्दिनो फुजाफोराव फैयोबाथाय पुरि सब्जि मोनजालाङाबा गोसोखौनो गोजोननाय मोना ओंखायनो जों दायो जानानै थांथारनोसै ओमफ्राय बेनोसै लोगोफोर जोंना दिनैनि भिडिअ'आ बारा एसेबां मोजां मोनासै आङो थांनाय बोसोरफोरनि बायदि बारा एसेबां गेदेर जायाखै आरोना लोगोफोर ओंखायनो आं होनबाय बारा एसेबां मोजां मोनाखै होननानै ओमफ्राय सोरखिफोर गिदिंनायखौबो बहायजोबनोनो हायाखै लोगोफोर ओमफ्राय उनफोरावसो हागोन ना मागोन मिथिया जोङो फैबाथाय दायो बहायबायसो दंमोन ओमफ्राय परथाना बायलाय खामबावलायसो नैहाय सबजि होनानै एवदों जाबायानो इयानो नुवाखै नायसिगोन आङो आलु सब साख्रिखौ जाना नों जायामोन दा नोंनो बिहराखैबो